गलागाव दिंखियाबारि जांगिला मावफुं आफादनि माइ हानायाव बाहागो लाफादों MCLA मन्थु बर'आ। दिंखियाबारि गुदि फरायसालिखौ नायगिदिंनायजों लोगोसे बाथौ मन्दिरनि लांगोनायाव 240,000 रांनि लुफुं जानो गोनां लाइब्रेरिनि गाहाय खोन्दोआ गायसननायजों लोगोसे 9 बिगा आबाद फोथारनि माइ हानायाव बाहागो लाफादों MCLA मन्थु बर'आ। थारैनो बिटिआर सोरखारनि सोद्रोमा बिबान मोननाय समनिफ्रायनो रायजो राजाखौ खौरां लानाय आरो रायजोनि जौगानायनि खामानि मावनाय रायजो राजानि गासै बिथिङाव मदद होफाबोनाय बायदिनिफ्राय आगानसेबो फावसायना थानायखौ नुनो मोनबोआखै MCLA मन्थु बर'खौ। दिनैनि समावबो 22 नं खख्लाबारि बियाबनि गलागाव दिंखियाबारि गामियाव दिंखियाबारि जांगिला मावफुं आफादनि गायनानै दोननाय 9 बिगा हायाव मोननानै थानाय माइ फिथाइ हानाय समावबो बाहागो लाफादों MCLA मन्थु बर'आ। गोजोननाय मोनदों। जों जिहेतु बेफोरबायदि खामानिजों बारा एसेबां लोब्बा गैया, नाथाय दिनै मोनसे बोथोरनि माइ हानाय हिसाबै नैबे दिंखियाबारि जांगिला मावफुं आफाद जा दिनै रायजोफ्रा हादो, बेवहाय आंबो बिथांमोनजों बाहागो लाफैनानै मोनदों। जोंनि जिखिनि हारिमुफोर, बे हारिमुफ्रा लासै लासै गोमालांनो हमदों आरो लोगोसे हाबा मावनाय जिखिनि हुदा, बे हुदाफ्रा जोंनि ओनसोलनिफ्राय लासै लासै जोबलांनो हमदों। बेखौ असिला लानानैनो दिनै दिंखियाबारि गामि मावफुं आफादजों आंबो बाहागो लाफैनानै जाहाथे एसेबाबो बिथांमोनखौ हेफाजाब होनो हायो माइ हानाय खामानियाव, बिनि थाखायनो बेवहाय फैनाय जादों आरो। थांनाय समाव जोङो मोनफ्रोमबो ब्लकआवनो बेफोरबायदि हाबाफोर लानाय नुदोंमोन, देग्लाय नुनो मोनाखै? थारैनो देग्लायबो जों हानो सानदोंमोन, नाथाय थांनाय बोसोरनि बायसा माइफोरा देग्लाय बोसोराव थाबैनो जोबदो आरो थाबैनो जोबनायनि मोनसे कारना जाहैबाय गोबां एम्फौ फैनानै माइफोरखौ अरख्लायनायनि जाहोनाव माइ बिगोमाफोरा गावसिनि माइखौ मोनस्लाबियावनो हानो गोनां जादों। आंनि समस्ति हिसाबै गोबां जायगायाव जादों आरो लोगोसे हरनि 12टा 1टायालागै दिन माइ हानायखौ जों नुनो मोन्दों। बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय एम्फौनि थाखाय, आरो बिनि थाखायनो जों एबार जोंनि कख्लाबारि ब्लक UPPLआ माइ हानायाव बाहागो लानो हायासै। मानो होनोबाथाय माइ हानायनि माइ बोथोर मोनबाबो बे माइआ एम्फौनि जाहोनाव बयबो थाब हानायनि जाहोनाव जों सुबिदाखौ मोनस्लाबासै। माखासे एम्फौआ बिदि माइखौ खहा खालामदों, बेवहाय नोंथां बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे राहा लायाखै नामा? थारैनो नै जाय जायगायाव आं दा गसंनानै दंफैयो, बे जायगायाव एम्फौआ गैया। नायदोंमोन आं फैग्रा नाथाय जोंनि बिटिआर सोरखारनिफ्राय मानगोनां प्रमद बर' बिथाङा दाखालि बुंनाय मथेबाथाय जाय जायगायाव बेबायदि अयथासारै एम्फौफ्रा माइखौ जालांदो, बे जायगाफोराव जोंनि BTCनि आबाद बिफाननिफ्राय रोखायै हेफाजाब होगोन होननानै बिथाङा खोथा होदो। आरो बे लेखायैनो निस्सय जोंनि समस्तिनि गेजेरावबो जानाय जायगाफ्राव गोबाङानो बांसिनानो जादों, बे जानाय जायगाफ्राव निस्सय बिथांमोना जोंनि आबाद बिफाननिफ्राय हेफाजाबखौ मोनगोन। नोंथाङा दिनैनि समावनो बेजों लोगोसे गुदि फरायसालियावबो हाबदों आरो मोनसे अन्थाइ खाम्फा बेखेवदों, मा बुंगोन? नंगौ, दिनै दिंखियाबारि जांगिला मावफुं आफादाव मोनथाम खामानि लानानै आं बेवहाय बाहागो लाफैदोंमोन। आंनि LED फान्डनि नैबे दिंखियाबारि गामि मावफुं आफादाव मोनसे रायजोनि मोनसे न' होनाय जादों आरो बे न'खौ दिनै बेखेवनानै होनाय जाबाय। आरो बेजोंनो नांजाबनानै थानाय जिहेतु दिंखियाबारि गुदि फरायसालिया खाथियावनो दंजाबोमोन आरो बेवहाय फोरोंबाय थानाय अबस्थाखौ मोननानै बेनि स्कुलनि जिखिनि अबस्था, बे अबस्थाखौ नायदोंमोन। स्कुलनि इनफ्रास्ट्राक्चार हिसाबै एसेबां उसुबिदा गैया आरो फोरोंगिरियाबो बेवहाय 2 फोरोंगिरि दं। गासै फरायसाफोरा 35 दं, माने LKG UKGखौ लानानै। दा 35 थानायनि जाहोनाव गंनै फरायसालि हिसाबै फोरोंनायाव जेबो उसुबिदा मोनाखै होननानै बिनि फोरोंगिरिफोरा बुंदों। नाथाय जोंनि जिखिनि फरायसुला फरायसुलिफोर बा बिमा बिफाफोर फरायनायनि सायाव जिखिनि जोथोन लानांगौ, बे जोथोनखौ बयबो नांगौ मथे लानो हाखाया, जों मिथिगौ। अब्लाबो नाथाय नैबे दिंखियाबारि गामि हिसाबै मोनसे समाज होयो। बे समाज हिसाबै इयुननि समफोराव बिनि रायजो आफाद आरो सेंग्रा आफादफ्रा लोगो नांनानै जिखिनि सोलोंथाइ बिथिं बा फरायसालिनि जिखिनि बिथिं, बे बिथिं फारसे नोजोर होनानै जोंनि उन्दै फैबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ फरायनायनि सायाव बिथिङाव जिखिनि सांग्रांथि, बे सांग्रांथिखौ निस्सय खालामोबाथाय एसेबाबो मोजां जाबोगोन होननानै आं सानो। जिहेतु गोबां आबादारिफोरा माइ हाखांनायनि उनाव माखासे हाखौ लांदां दोनो, नाथाय बेवहाय माबा मोनसे गोरान खेथि मावनायखौ जों खम नुनो मोनो। बेनि सायाव माबा मोनसे आबादारिफोरनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा? थारैनो खावलायनो लागाथ' गोबां दं, नाथाय आं आबादनि बिथिङाव सासे एक्सपार्ट मानसि नङा। अब्लाबो माब्लाबा सेमिनार माबा माबिफोराव जनानै नुनो मोनो जे बोसोरसेयाव जों खनथाम आबाद मावनो हायो होननानै जों मिथिगौ। दा नैबे गोदो जों उन्दैबा नुनो मोनोमोन जे माइ हानायनि सिगां
बिनि सिगां जोंनि खाला जि दालि बे दालिखौ जों गारना दोननायखौ नुयोमोन नाथाय दानि बर' ओनसोलनि गोबां फोथारफोराव दालिफोरखौ नुनो मोननाय जाया आरो बे दालिखौथ' नुनो मोननाय जायानो नाथाय बे माइ आबाद हाखांनायनि उनावबो जि बेसरनि जिखिनि खेथि बा मुसुरनि जिखिनि खेथि बेफोरबायदि आबादफोरखौ जों नुनो मोननाय जायाखै बेनिखायनो आं आबादारिफोरखौ खावलायनोसो लुगैयो जिहेथु जों आबादनि सायावनो गुबै सोनारनानै थायो आरो आबादानो जोंनि मुल धोनबा जोंनि रांखान्थि फारसे जिखिनि सर्स बे सर्सआ गुबैबाथाय ओंखायनो आं आबादारि बा रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो लुगैदों जों ओरैनो थास्लायस्लाय माइ आबादजों लोगोसे जि बोथोरनि जि मोनथाम आबाद बे मोनथाम आबादखौ मावफुङोबाथाय एसेबाबो न'खरनि जिखिनि रांखान्थि जौगानाय बे रांखान्थि जौगानायखौ हमथानायजों लोगोसे जोंनि जिखिनि आसारखान्थिफोर बे आसारखान्थिखौबो लाखिनो हागोन होननानै आं सानो थारैनो फैयै फैयै बिटिआर गभर्नमेन्टआ फैगौ डिसेम्बर दाननि 15 खालार खालि 3 बोसोर जाहैगोन बिनिनो देग्लाय बोसोरनि गिबि हाबाफारि महरै मैयायो जों मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां हम मिनिस्टार मानगोनां अमित शाह बिथां आरो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो जोंनि बिटिआर सोरखारनिफ्राय मोनसे साबायखर बावनाय हाबाफारि लानानै जों मैया मोनाबिलियाव क'क्राझाराव फिल्डआव जों फालिबाय आरो बे फालिनायनिफ्राय जों बेयाव गोजोननायनि मोनसे जि रादाब बे रादाबा थारैनो बाख्नायथाव जादों मानो होनोबाथाय जों मिथिगौ दे बिटिआर सुक्तिनि सिगाङाव बा बिटिआर सोरखाराव मानगोनां प्रमद बर'आ सोरखार दानायनि सिगाङाव जोंनि ओनसोलफोराव बा नोंथांमोना नैबे ओनसोलफोरावबो नुनो मोनगौमोन जे जोंनि जिखिनि गोजोननि जिखिनि थासारि बे थासारिया थारैनो जोबोद खममोन दिनै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव जों नैबे बोसोरथामाव जोंनि गेजेराव जेबो जों दावराव दावसि बायदिसिना बुलाय सोलाय गला बारुदनि जों सोदोब खोनाफेराखै आरो जिहेथु जों मिथिगौ जोंनि ओनसोलखौ जौगानोबाथाय जोंनो गोजोन मोनसे थासारि नांगौ आरो बे थासारिखौ जों बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव जों मोननो हादों आरो मोननो हानायखायनो जोंनि सरकारानो बोसोरथाम जाहैसिगोन जिहेथु ओंखायनो जों मानगोनां आसामनि आरो भारतनि दैदेनगिरि बिथांमोननो जों साबायखर बावनाय मोनसे हाबाफारि लादों आरो नोंथांमोनखौबो आं अनुभब खालामनो खावलायदों जाहाथे जे जोंनि सरकार जाखांनायनि उनाव नोंथांमोना गोजोनखौ हसाके मोनमारगोन ना मोनमाराखै